दिनै आं बेवहाय बुंनो लादों दि जोंनि बिटिआर हालामावहाय एलपि एन्ड इउपि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो जाबायदि जोंनो एडभार्टाइजमेन्ट दिहुननानै बिटिआर सरकारा जोंखौ थिसनथाइ होनांगौमोन बिदि होनायखौ जों नुनो मोनाखै। दिनै नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो बिटिआर ओनसोलावहाय टेट पास होबोबाय थादों। दिनै 2021 मायथाइयाव टेट पास जादों। बिदि टेट पास जानाय बिजाथिफोर थासेयावबो दिनैसिम बिटिआरआव जेबो थिसनथाइनि थाखाय बिटिआर सरकारा राहा लानायखौ नुनो मोनाखै। 2019 मायथाइनिफ्रायनो टेट पास जानाय बिजाथिफोराहाय बिटिआर सरकार बिथां प्रमद सारखौ लोगो हमबाय थानाय जादों, नाथाय बिथाङा दिनैसिम जेबो रेसपन्स होनाय नुनो मोनाखै। बरन्स टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरा मानसिक भाबे भुगिनानैसो थानायखौ जों नुनो मोनदों। जों बुजिना मोनाखै दिनै बिटिआर सरकारा मानो जोंखौ बिदि नासयनानै दोनदों। बिथांमोना थांनाय 2021 मायथाइयाव हाई स्कुल टेटखौ एपइन्टमेन्ट होनो हायोब्ला नै दा बावैनो हायार सेकेन्डारि टेट पास जानाय बिजाथिफोरखौबो एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ। नाथाय एलपि आरो इउपिखौ मानो होनो हाया बिथांमोना? बिथांमोना बुजिया नामा जे गुदिया मोजांब्लासो बिजौआ मोजां जायो। दिनै गुदियानो गाज्रिबा बिजौआ माबायदि जानो हागौ, माबायदि मोजां जानो हागौ? नोंथांमोना नुनो मोन्दों जानो हागौ दाखालि बावै मोनसे फरायसाफोरनि आन्दलन। बिथांमोना मानि थाखाय आन्दलन खालामनो गोनां जादों? बासुगाव हायार सेकेन्डारिनि फरायसाफोरा जे बिथांमोना फोरोंगिरि गैया, मेथ्सनि फोरोंगिरि गैया। मेथ्सनि फोरोंगिरि गैयिनि थाखाय बिथांमोना दिनै धरना होनो गोनां जादों। बेखौ नुनानैबो बिथाङा बिटिआर सरकार लाजिया नामा? दिनै बिथांमोना 10 थाखोनिफ्रायनो दिनै मेथ्सनि फोरोंगिरि मोनाखै, जायनि थाखाय बिथांमोना ओंखारबोनो गोनां जादों। नाथाय बिटिआर सरकारा गोसोबा एपइन्टमेन्ट होनो हायो। मानो होनबा बिटिआर सरकारनि आखायावहाय टेट पास जानाय अनजिमा एभेलेबेल दंखायो। नाथाय बिटिआर सरकारा बेखौ मिथिनानैबो खोनायै बायदि बेंगा बायदि खाना बायदि जानानै दङ। बेनिखायनो आंनि सोंथि, नोंथांमोना जोंनि सायाव माब्ला अनगोन? जोंनो माब्ला जोंनो थिसनथाइनि राहा होगोन? आंनिफ्राय गले गले खावलायो नोंथांमोना जेसे हागौ थाबैनो जोंनि आसाम टेट पास जानानै थानाय एलपि एन्ड इउपिनि बिजाथिफोरखौ थाबैनो जाहाथे थिसनथाइनि राहा होयो, जोंनि सायाव बिसार खालामो। आं बेखौनो बारे बारे सरकारनि आथिङाव खर' गंग्लायनानै आर'ज गाबो। बयबो मिथिगौ नोंथांमोना दिनै आसाम सरकारा बिटिसि ओनसोलाव 2019निफ्राय लानानै खेबथाम एपइन्टमेन्ट होलांबाय। नै दा 14 मेआव मोनसे हिउज 9,000 रिक्रुटमेन्ट होनो थांगासिनो दङ। बेल' नङा, थांनाय जोंनि बायदिनो अट'नमास काउन्सिल कार्बि आंलं बिथांमोनाबो थांनाय 15 एप्रिलावहाय टेट पास जानाय बिजाथिफोरनोहाय एपइन्टमेन्ट होलांबाय। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो, नाथाय जोंनि बिटिआर ओनसोला दिनैसिम खेबसेबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै। बिनि आन्दोआव मा रहस्य हाबनानै दङ, बिनि दायनिगिरिया सोर बा मा जानानै दङ दिनै जों मिथिनो मोनाखै। बेनि थाखाय जों बारे बारे मेम'रेन्डाम होबाय। थांनाय 25 मार्चआव बिटिसि सेक्रेटारि लांगोनायाव आरो थांनाय 30 एप्रिलाव क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआवहाय जोङो धरना हाबाफारि लालांबाय। नाथाय धरना हाबाफारि लासेयावबो मेम'रेन्डाम होबाय थासेयावबो दिनैसिम जोंनो जेबो फिननाय मोनाखै। मोनथिया बिटिआर सरकारा मा सानदों जोंखौ लानानै, नाथाय जोङो बारे बारे खावलायनो गोनां जादों। दिनै फिन जोङो मिडियायाव जोङो खेंफोरथि होनो गोनां जादों। बारे बारे मिडियानि थ्रुयै जोङो बिटिआर सरकारखौ बारे बारे आखाइ खबनानै जोङो आर'ज गाबो। जोंनोबो फोरोंगिरि जानो हानायनि जोंहा मोन्थाय दङ। दिनै जों टेट पास जादों, बिएड पास जादों, डिएलएड पास जादों, 50% दङ। बे एनसिटि नर्मसखौ फल' खालामनानै जों जाबायदि जिरायनानै दङ जाहाथे जोंखौ खेबसे सुबिदा होयो। आरो माहारि आफादफोरखौबो जोङो जोंनिफ्राय खावलायो नोंथांमोनाबो जोंनि जानानै एसेबाबो बुङो सरकारखौ जाहाथे जोंखौ एपइन्टमेन्ट होयो। आरो मोनसे दुखुनि बाथ्रा बुंबावगोन, बे आसामनि जा मेरिट लिस्ट ओंखारदों बेयावबो जोङो पियर बर' मिडियाम जायफोरा फरायनानै दिनै साख्रि मोननांगौमोन बिसोरो डिप्राइभ जानायखौ नुनो मोन्दों। मानो होनब्ला अनेक बेबायदि केन्डिडेट नुनो मोन्दों जोङो जायफोरा केन्द्रीय बिद्यालयआव फरायदोंमोन, JNBआव फरायदों, बिथांमोना इंलिस मिडियाम फरायनानै पार्सेन्टआ मोजां, नाथाय अनलि बिथांमोना टेटआवल'सो बर' लेंगुवेजखौ लादों। बेखौ नुयोब्ला जों बेखौ बुंनो हागोन जे पियर बर' मिडियाम फरायनानै मेट्रिक पास खालामना जेब्ला नों गोजौ सोलोंथाइ लायो बेहा मिडियाम प्रब्लेमनि थाखाय पार्सेन्टआ जेसेबां मोननांगौ मोना। बेनिखायनो बे बेलायाव माहारि आफादफोरा एसेबाबो नायनानै एसेबाबो राव होयो। नोंथांमोना मिटिङावल' बबेबा आफादफोरावल' बर' राव गेवलांथों होननानै बुंबाय थाबा जानाय नङा। नोंथांमोना खामानिखौ माव। आङो फिन जोबथारनायाव बेखौनो बुंबावगोन, जोंनि एलपि इउपि टेट पास जानाय बिजाथिफोरखौ जाहाथे बिटिआर सरकारा थाबैनो थिसनथाइ होनायनि राहा लायो। आंनिफ्राय बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय।
दाख्लै थांनाय एप्रिल सेयाव 1991 नि मोनसे ग्रुप टिचार एपइन्टमेन्ट होनायखौ नुदों बिटिआर सरकारखौ आरो दा खोब खम समनि गेजेराव 1999 खौ नि माबा मोनसे आगोलाव हाबनाय दङनो बिथांमोनखौबो होनो थांगोन होननानै जों एसे खबर मोनबाय थादों नाथाय जों बारा मिथिसियाखै माबायदि होनो थांदों नाथाय जोंनि नोजोराव बियो कमप्लिटलि इलिगेल बायदि नुहुरो मानो होनबा 2010 निफ्रायनो एनसिटिआ मोनसे गाइडलाइन खानानै होदों जे सोरखौबा फोरोंगिरि थिसनथाइ होनोबा सोरबाफोर फोरोंगिरि जानो लुबैबा फार्स्ट बिथाङा टेट आनजादखौ उथ्रिसारनांगौ लोगोसेयावनो डिएलएड नङा बिएड आरो 50% थाथारनांगौ नाथाय बै क्राइटेरियाखौ नायनो थाङोब्ला बेखौ जोङो इलिगेल बायदि नुहुरदों ओंखायनो बिटिआर सरकारखौ फिन खावलायफिनो जाहाथे बिटिआर सरकारा इलिगेल एपइन्टमेन्ट होआलासिनो जायफोर बिजाथिफोरा गुन गोनां दङ क्वालिफिकेसन दङ इलिजिबल बिथांमोनखौ जाहाथे फोरोंगिरिनि मासियाव थिसनथाइ होयो बेखौनो जोंनिफ्राय बिटिआर सरकारसिम खावलायनाय